धेमाजि जिल्ला सिमेन्ट सापरि सानजारि नोगोरनि सिमेन्ट दख'रा ब्रह्म धोरोम आफादा 4 आरो 5 खालार साननैनि हाबाफारि लानानै सनाथि मायथाइ फोरबो फालिदों। बेजों लोगोसे खुंगा 17थि बोसोरारि जथुमा सिमेन्ट दख'रा ब्रह्म धोरोम लाइमोन आफाद आरो खुंगा 6थि बोसोरारि जथुमा सिमेन्ट दख'रा ब्रह्म धोरोम आइजो आफाद जयैनो खुंफानाय जादों। दिनैनि सेथि साननि हाबाफारि बायदियै फुंनि समाव रुंसारि महेश्वरी औवारी गोसोखां थांखैब्लां बेखेवना होयो एमएससिनि मावफुं सोद्रोमा मुस्रि मलेन्द्र नार्जारि बिथाङा आरो बेबायदिनो गोबां गोसोखां गाहाय सायनासालि गोसोखां जामुंसालि गोसोखां थान्दै बादा मावसोम हान्जानि बादा गोबां बेबायदिनो बेखेवनाय हाबाफारिया जानानै थाङो आरो खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायना होबावदों दि बे सनाथि मायथाइ फोरबो फालिथायाव 500 एबा 600निबो बारा सिबियारिफोरा बाहागो लाफैगोन होननानै फोरमायदों सिमेन्ट दख'रा ब्रह्म धोरोम आफादनि गाहाय नेहाथारि मुस्रि सिम्फल ब्रह्म बिथाङा। खुलुमबाय गासै रादाब बुथुमगिरि बाबामोननिसिम आंनि खुलुमनायखौ बावहरग्रोबाय। दा जोंहा सनाथि मायथाइ फोरबो फालिथाय सिमेन्ट दख'रा ब्रह्म धोरोम आफाद लोगोसे खुंगा 17थि बोसोरारि जुथुमा सिमेन्ट दख'रा ब्रह्म लाइमोन आफादजों लोगोसे खुंगा 6थि बोसोरारि जुथुमा सिमेन्ट दख'रा ब्रह्म धोरोम आइजो आफाद जथायै थावनि सिमेन्ट दख'रा ब्रह्म धोरोम सेवा आश्रम मन्दिरनि लांगोनायाव जों साननैनि हाबाफारि लानानै खुंनो लादों। दा दिनै गिबि हाबाफारि बे हिसाबै जोङो गिबि हाबाफारि हिसाबै जोंनाव गिबियावनो रुंसारि महेश्वरी औवारी गोसोखां थांखैब्लां बेखेवनाय बेवहाय जों बेखेवगिरि महरै आलासि लिंना लाबोदों जोंनिनो मानगोनां मावफुं सोद्रोमा एमएससिनि मिसिं अट'नमास काउन्सिल मलेन्द्र नार्जारि आफा आरो नैथियाव जोङो हाबाफारि लाबावदों रुंसारि शिबचरन नार्जारि गोसोखां सायनासालि बेखेवनाय बेवहाय जों आलासि महरै लिंनानै लाबोदों जोंनिनो धेमाजि जिल्ला परिषदनि सोद्रोमा मानगोनां मुस्रि सुबारानि बसुमतारी आइ आरो बेजोंनो लोगोसे आरो जोङो रुंसारि एकेन्द्रनाथ ब्रह्म गोसोखां जामुंसालि बेखेवनाय हाबाफारि लाबावदों बेवहाय जों बेखेवगिरि महरै लिंनानै लाबोदों जोंनिनो आगुनि मोनसे समनि बारग' नेहाथारि बोखावै लखिमपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां मुस्रि प्रबिन नार्जारि आफा आरो ब्रैथियाव जोङो रुंसारि लीलानन्द ब्रह्म गोसोखां थान्दै बादा बेखेवनाय हाबाफारि बेवहाय जों लिंनानै लाबोदों मुस्रिमा जथिका ब्रह्म बोसोनगिरि सिमेन्ट दख'रा ब्रह्म धोरोम आइजो आफादजों लोगोसे आइआ पाब्लिक हेल्थनि सोद्रोमा आरो लोगोसे बेजों मोनसे हाबाफारि लाबावदों बेखेवनाय लाबावदों बे जाहैबाय मावसोम हान्जा बादा बेखेवनाय बेवहाय जोङो आलासि महरै लिंनानै लाबोदों बेखेवगिरि महरै मुस्रि सुखराम ब्रह्म आफादगिरि संखं गामि पन्सायत। दा बाबामोना बे हाबाफारिखौ बेखेवलांबाय मोजाङै मोजां जानानै थांबाय। उननि हाबाफारियाव जोंहा दंबायो लाइमोनफोरनि सावरायनाय मेल दङ बिनि उनाव जोङो धोरोम शास्त्र बिसार जायखौ होनो जोंनि बर'आव सान्थौ बिजिरनाय दा बैफोर हाबाफारिखौ लानानै दिनैनि सेथि हाबाफारिया जागोन आरो फैगौ रबिबारखालि 5 थारिखआव जोंहा माखासे हाबाफारिफोर दंबायो दा बैफोर हाबाफारिखौ लानानै दिनैनि जा हाबाफारिया बे सान्थौ बिजिरनायनि उननिफ्राय जोंहा मोनाबिलिनि 5 रिंगायाव मंगलिक जयग' होनाय हाबाफारि दं आरो जोबथारनायाव मोनाबिलिनि 6 रिंगायाव गागि आफाद लाइमोन आफाद आइजो आफाद जुदा जुदायै जोङो थान्दै मेल दं। बेखिनि हाबाफारियानो दिनैनि हाबाफारि आरो बे जथुमायाव साबैसे ब्रह्म धोरोम सिबियारि भक्तफोरा बाहागो लागोन होननानै नोंथांमोना मिजिं खालामदों? दा दिनैनि बे जुथुमायाव जोंनि सिमेन्ट आन्चलिक ब्रह्म धर्म
नि हिसाबैब्लाथ' 400 500 बिनि गेजेराव जोंनि भक्त आइ बाबामोना बाहागो लाफैनांगौ मानोना जों बिथांमोनखौ मा होनो खावलायखादों आरो बाहागो लाफैगोनखौ आं मिजिंथियो आरो